गिबि गिबियाव गासिबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायना लानाय जाबाय। दिनै जोंनि बिटिसिआव गोदानै मोनसे पलिटिकेल हानजाया जोनोम जानानै थांबाय। दिनै एनडिएफबिखौ मानि थाखाय जोनोम होनो गोनां बायथ' जानानै फैदोंमोन, स्पेशली जोंनि बे बर' हारिखौ रैखाथि खालामनायनि थांखियै आरो जोंनि बे बर' हारिनि थाखाय आलादा रायजो सेपारेट स्टेटखौ सोरजिनायनि थांखियै गिबि गिबियाव गासिबो मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोनखौ आङो गंग्लायै खुलुमहरग्रोयो। नाथाय जों दिनैनि बे स्टेजाव जोबोद दुखु मोनो। माखौ लानानै जों दुखु मोनदों होननानै बुङोब्ला जेराव दिनैयो मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोना इउनाइटेड गैया, मोनसे प्लेटफर्माव गैया। दिनै पलिटिकेलि डिभाइड जाजोबनानै दङ। जेराव दिनैयो मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोनखौ जोङो मोनसे प्लेटफर्माव थानानै मोनसे फिरफिलानि सिङाव थानानै जोंनि माहारिखौ जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ गाइड खालामजानोसो जों लुबैदोंमोन आरो जों दिनैसिमबो हास्थायो। दिनै मोनसे थांखिनिफ्राय फैनाय बै बर' फिसाफोरा बे पलिटिकेल प्लेटफर्माव दिनैयो डिभाइड जाजोबनानै दङ आरो बे पलिटिकेल प्लेटफर्मावनो दिनैयो गावबा गावनि सार्थबादिखौ लानानै दिनैयो गावजों गावनि गेजेरावनो गावनि न'आवनो दिनै बिदा फंबायनि गेजेराव पलिटिकेलि इसु सोलायनानै दिनै डिभाइड जागासिनो दङ आरो दिनैयो जोंनि बर' हारिनि गेजेराव बे पलिटिकेल इसुआनो जोंनि गेजेराव गावजों गावनि गेजेरावनो फिसा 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 बाहागोआव दिनैयो डिभाइड खालामजोबनानै दोनबाय। मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोननिफ्रायनो गोदानै मोनसे पलिटिकेल हानजाखौ जोनोम होनो गोनां बायथ' जानानै फैबाय जेब्ला बे बिथिंनि बेलायाव बिटिसिनि दानि सिइएम मानगोनां प्रमद बर' बिथां, डेपुटि चिफ मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथां, फरेस्ट डिपार्टमेन्टनि हाग्रा बिफाननि इएम मानगोनां रनजित बसुमतारी बिथां, स्पेशली नोंथां साथामा लाजिनांगौ आरो जोबोद साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। जेराव मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोनखौ लानानैसो थांनाय 2027 जानुवारिनि बिटिआर पिस एकर्ड एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन आरो बे बिटिआर पिस एकर्ड एग्रिमेन्टनि गेजेरजों लानानै फैनाय मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोना स्पेशली 100% सिकिउर्ड प्लेसाव थानानै बिसोर गावबा गावनि प्रब्लेम इसुफोरखौ गासैखौबो ए टु जेड सल्भ खालामनानै लानो हानाय मोन्थायखौ मोननांगौमोन। नाथाय जाय एनडिएफबि ब्रादार्समोनखौ मोनसे पिस एकर्डनि गेजेरजों लानानै फैनाय जादोंमोन, बै एनडिएफबि ब्रादार्समोनखौनो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव दोननानै लाखिनानै पलिटिकेलि इसु खालामनानै डिभाइड खालामनो नाजानाय माखासे डार्टि पलिटिकेल इसुखौ जोङो दिनै नुनो मोनगासिनो दङ आरो दिनैसिमबो जों नुनो मोनदों। जेराव मानगोनां प्रमद बर' बिथाङा बे मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोननि बे पिस एकर्डनि गेजेरजोंसो जोंनि बिटिसिआव सिएमनि चेयाराव जिरायनो खाबु मोनदों। दिनैयो मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोननि बिटिआर पिस एकर्ड एग्रिमेन्ट नङामोनब्ला आरो बे एकर्ड एग्रिमेन्टआ जायामोनब्ला प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनानै बिटिसिनि सिएमनि चेयाराव जिरायनो खाबु मोनगौमोन ना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? मालाबाबो मोनामोन। नाथाय बे बिथिंखौ जों गोथौ गोसोजों नोजोर होनानै नायहर, मानि थाखाय हाखु दाखु बिटिआर एकर्ड एग्रिमेन्टखौ खालामनानै लाना फैनाय जाखो? मानि थाखाय मानगोनां रन्जन दैमारि सारखौ सासे सिगनेटरि खालामनोल' जोबथेसालिनिफ्राय लांनानै सिगनेसार होनानै आरोबाव फिन जोबथेसालियाव दोनहैफिनखो? बेफोर गासैबोनि आन्दोनि पलिटिकेल इसुआनो जाहैबाय मानगोनां प्रमद बर'मोन बायदि माखासे लिडार्सफोरा दिनैयो गावबा गावखौनो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव साफा साफा लिडारनि सिनायथि मोननो लुबैनानै बेफोरबायदि गुबुन हारिजों जाय हारिफोरानोखि एन्टि बड' जोंनि बर' हारिनि सुथुर बैसोरजों लोगो नांनानै बिसोर दिनैयो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिफैदों। जों दिनै बेफोरबायदि बुंनो हायो। नङाब्ला जोङो बेफोरबायदि जोंनि न'खराव बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों गुलाय गुजाय एकेबारे थार्ड क्लास लेभेलनि थासारिखौ जोङो नुनो मोनथावनाङामोन। जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव मानगोनां प्रमद बर'मोन बायदिया एन्ट्रि मारि फैनाय लोगो लोगोनो दिनैयो आसाम स्टेटनि पलिटिकेल सिस्टेमा जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ दिनैयो पलिटिकेल कल'नि खालामनो हाबाय। दिनैयो मानगोनां प्रमद बर'मोन बायदिया गुबुन पलिटिकेल लिडारफोरनि सामसागिरि गादब जानानै पलिटिकेलि सालायहोजाबाय दंब्ला नोंसोरो बेफोरबायदि सालायहोजाबाय था। नाथाय नोंसोरजों लोगोसे जोंनि बर' माहारिनि बर' फिसाफोरखौ बर' रायजो राजाफोरखौ बे पलिटिकेल सिस्टेमनि गलाम खालामनानै दोननो नाजानायनिफ्रायसो गोजानाव थायोब्ला मोजां जागोन। दिनैयो जोंहा न'खराव मोनखानाय जा एसे थोब्लिद माब्लिद गोहो पावार एन्ड फांसनफोर दंमोन, बैफोर मोनखानाय पावार एन्ड फांसनफोरखौबो दिनैयो बिटिआर एकर्ड एग्रिमेन्टनि गेजेरजों खोमानानै लाना फैबाय। खोमानानै लाबोआखै, फानदों।
फाननानै लाबोदों बेनि एगेन्स्टआव बिसोरो माने बेसेन मोनदों। दिनै जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै गुबुन हारिनि बबेबा पलिटिकेल पार्टिनि लिडारखौसो भट थुनो जोंनि बर' फिसाफोरखौ खावलायग्रा बेफोरबायदि एसेबां थार्ड क्लास लेभेलनि स्टेज सफैबायना जोंनि बर' हारिनि बे स्टेजआ दिनै बैफोरबायदि बाथ्राखौ जोङो मानो खोनानो मोनखों बिसोरो आन्दोआव बेसेन मोनदों जायनि थाखाय बिसोरो बेफोरबायदि जाथावथारै बुंथावनो हायै बाथ्राफोरखौ दिनैयो जों रायजो राजानि सिगाङाव बुंनानै जोंनि बर' फिसाफोरखौनो गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ बै गुबुन हारिनो थुनानै देरहासार होहरनो थाखाय बिसोरो खावलायदोंमोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफोरनि पकेट मानियाव दिनै कौटि कौटि रां दं। दा बैफोर कौटि कौटि रांफोरा बबेनिफ्राय फैखो माबोरै फैखो दिनै बोरै फैखो बैफोर राङा दिनैयो जोंनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ फाननानै मोननाय रांसो जानो हागौ। रायजो राजा नोंथांमोन दिनैयो जोंनि बर' हारिनि बिखायाव बर' फिसाफोरनि बेसेनखौ फाननानै जाग्रा बर' दैदेनगिरि बर' लिडारा जोनोम जाबायब्ला अब्ला जोंनि बर' हारिया बे बुहुमाव सानबैसे थाबावगोन बारा दिन थानाय नङा। बेखायनो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोर साग्रिद जा सांग्रां जा। दिनै सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिनि बिखायाव गसंनानै जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि मेगननि नोजोराव खोमानि सेराव गोदै हारि सेन्टिमेन्टेलनि बाथ्रा बर' फिसाफोर खौसे जानायनि माखासे बाथ्राफोरखौ दिनै एवारनेस खालामबाय दं। फारसेथिं एवारनेस खालामदों बेनि आन्दोखैजा बेसेन लादों। बैफोरबायदि खामानिया थांनाय मायबा समनिफ्राय जाबै दिनैनि बे स्टेजाव जोंनि बर' फिसाफोरा दिनै थानो गोनां बाध्य जानानै फैबाय। दिनैयो जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादाव माहारिनि खामानि मावनो थांखि लानानै बिबान लाहैनाय बै माखासे मावथिफोरा दिनै जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि अलखदनि सिगाङाव गसंथानानै दिनैयो बाथ्रा बुंहैनो हानाय गोहो गैला। जेराव दिनैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफ्रा पलिटिकेल पेकेजजों पलिटिकेल बेन्दोंजों दिनैयो गोरायै खाजानानै लाजादों। जायनि थाखाय बिसोरो दिनैयो माहारिनि दुखुनि अलखदनि समाव बिसोरो बाथ्रा बुंनो माने सम गैला। सम बायदियै बाथ्रा बुंनो बिस्रा माने गोहो गैला। दुलाराय बर' फरायसा आफादखौ पलिटिकेल खैसानिफ्राय जोङो बुरखांना लाबनाया बासायना लाबनाया बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरनि दायथ'। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ जों बासायनो नांगौब्ला जों माबोरै बासायगोन बे पलिटिकेल सिस्टेमनिफ्राय स्पेसियेलि थोंजों बुंगोन आङो आपकामिं 2025 BTC बिसायख'थियाव बे इउपिपिएल पलिटिकेल पार्टिखौ फेजेननांगोन। मानोना मानगोनां प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा नङाब्ला बियो गावनि पलिटिकेल केरियारखौ स्ट्रें आरो गोख्रों खालामनो हाया आरो गावनि पलिटिकेल पार्टिखौ पाब्लिसिटि बिया खालामनो हाया। नाथाय मोनसे दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय मा मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ बे बिटिआर पिस एकर्ड एग्रिमेन्टनि गेजेरजों सिदा थगायनानैसो बे एकर्डखौ खालामनानै लाना फैनाय जादों। जों दिनैयो बेफोरबायदि थोंजोङै बुंनो हायो। जुदि थगायाखैमोनब्ला मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना गावसोरनि मोननांगौ मोन्थायनि थाखाय मुंख्लं नखरफोरा मोननांगौ मोन्थायनि थाखाय दिनै ससियेल मिडिया निउस मिडिया पर्टेलनि हेफाजाब लानानै गावसोरनि दुखु दाहाखौ लानानै गाबै मेगनाव मोदै लानानै बाथ्रा बुंफैनांगौनि दरखार गैयामोन। बेराफारसेथिं प्रमद बर' बिथाङा मा बुङो गोजोननि सान्थिनि परिबर्तननि थाखाय बियो खामानि मावगासिनो दङ। दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि माखासे पलिटिकेल लिडारफोर दङ जायफोर पलिटिकेल लिडारफोरा पलिटिकेल पावारफोरखौ आखायाव लानानै बै आसाम एसेम्बलि न' सिङाव बै पार्लामेन्टनि न' सिङाव जोंनि बर' हारिनि सुखु दुखुनि बाथ्राफोरखौ जारिमिननि बाथ्राफोरखौ बिसोरो कुइसन खालामनानै टेबोल बुनानै बाथ्रा बुंनो हानाय बिसा माने खेमथा गैया। बिसोर माने गोहो गैया। नाथाय बिसोरो मा खालामो गावसोरनि आखायाव थानाय जा पलिटिकेल पावार बै पलिटिकेल पावारखौ जोंनि बर' हारिनि सोरबा बर' फिसाफोरनावसो माने इलिगेलि पावार दिन्थिनाय इलिगेलि माने दादागिरि दिन्थिनाय बिसोरो बाहायगासिनो दं। बेसे दुखु गोनां बाथ्रा। दिनैयो जोङो जोंनि बर' हारिनि प्रब्लेम इस्युफोरनि सायाव कुइसन खालामनानै बाथ्रा सोंथि सोंनो हायाब्ला दिनै मानि थाखाय मा घन्टानि थाखाय नोङो बे लिडारनि सियाराव जिरायना थाखो। आरो फैबाय थानाय समाव मानगोनां रायजो राजा नोंथांमोनाबो एसे साग्रिद जा। जाय लिडारा जोंनि बर' हारिनि सुखु दुखुनि बाथ्राखौ लानानै बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों कुइसन खालामनो सोंथि खालामनो हाया गोहो गैया बे लिडारखौ जोंनो नाङा। सिदा बाथ्राखा। दिनैयो मानगोनां इउजि ब्रह्म बिथांनि बाथ्राखौ जों बुंनो थाङोब्ला दिनै मोनसे गोथां जारिमिन जाय इउजि ब्रह्म बिथाङा मोनसे कनफारेन्सनि गेजेरजों थोंजोङै बुंदों जे जोंनि इउपिपिएल गभर्नमेन्टनि समाव
सोरबा BPFनिया सोरबा BJPनिया सोरबा कंग्रेसनिया बा बबेबा मोनसे आदार्स पलिटिकल पार्टिनि मेम्बार्सफोरा मावथिफोरा रायजो राजाफोरा माने जेबो माने स्किम मोना जाहैबाय। मानगोनां UG ब्रह्म बिथाङाबो जोंनि माहारिखौ दैदेनबोनाय सासे गोख्रों दैदेनगिरि सासे गोख्रों मेच्युर्ड जानाय पलिटिशियान दिनै बिथांमोना बेफोरबायदि जाथावथारि बाथ्राफोरखौ जों रायजो राजानि सिगाङाव दिनै बुंनानै फोरमायलांबाय। अब्ला दिनै बिथांमोननि सान्थौआ बेसे गनायजाथाव जानो हाखो जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि बर' हारिनि इयुन जेनेरेशननि थाखाय बेफोरबायदि दैदेनगिरिया जोंनि बर' हारिखौ लानानै बर' हारिनि इयुन जेनेरेशनखौ लोगोआव लाफानानै जोंनि बर' हारिखौ माबोरैहाय गोजौ फारसे जों दावगाहोलांनो हागोन माबोरैहाय जोंनि माहारिखौ जों फोसाबलांनो हागोन बेफोरबायदि माखासे इम्परटेन्ट बाथ्राफोरखौ इस्युफोरखौ लानानैसो बिसोरो फोसाबलांनायनि माखासे स्टेपफोरखौ दिनै फरवार्ड खालामलांनांगौमोन आरो आसि थुनाय बिसोर फोरोंलांनांगौमोन। नाथाय दिनै मा जाखो गावबा गावनि पलिटिकल सार्थबादिनि थाखायनो दिनै माखासे जाथावथारि बाथ्राफोरखौबो पलिटिकल प्लेटफर्माव दिनै बुंनानै शेयार खालामलांबाय आरो जोंनि BTC पलिटिकल सिस्टेमाव बारंबार बे बाथ्रा फंसेखौ जों नुबाय थायो जे पार्सनेल मेटारखौ पलिटिकल इस्यु खालामनाय बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिनफोरखौ सोरबा सोरनावबा जाबसिननाय सासेया सासेखौ जाबसिननाय बेफोरबायदि दाय होनो नागिरनाय पलिटिकल इस्यु खालामनो नागिरनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। जोबोद लासिंसिंनि बाथ्रा दिनै आसाम स्टेटनि बा बबेबा मोनसे आदार स्टेटनि पलिटिकल सिस्टेमनि बाथ्राखौ जों बुंनो थाङोब्ला जों आदार स्टेटआव गावबा गावनि हारिनि इस्युखौ लानानै गावबा गावनि पार्सनेल मेटारखौ लानानै पलिटिकल इस्यु खालामनानै जों मालाबाबो नुनो मोना। अर्थात पलिटिकल प्लेटफर्माव गावजों गावनि गेजेराव सोनखारिलायनायनिबो माखासे सिमा थायो आरो बैफोर सिमाफोरखौ क्रस खालामनानै सोनखारिलायनाय पलिटिकल इस्यु खालामलायनो नाजानायखौ जोंनि बे BTC पलिटिकल सिस्टेमाव जोंनि बर' फिसाफोर बर' पलिटिकल लिडारफोरखौसो जोङो दिनै नुनो मोन्दों। बेसे लासिंसिंनि बाथ्रा दा बैफोर पलिटिकल लिडारफोरजों सामसागिरि महरै खिथु उनाव थाबायफाग्रा आगसि आदा खारफाग्रा बै बर' फिसाफ्रा बबे मेगनजों बबे ब्रेनजों बबे सान्थौजों बिसोरजों थाफाबाय थाखोब्रा लाजिनाय मोनगोन ना मोना ना गरसे गरनै मोनजानायनि थाखाय नोंसोरबो गावबा गावनि बेसेन गोसा सान्थौखौ गावबा गावनि बेसेनखौ दिनै नोंसोरो ऐलाम खालामबाय नामा ऐलाम खालामबाय नामा नोंसोरबो एसे नोंसोरबो एसे फरवार्ड जा एसे आपग्रेड खालामदो। जोंनि BTC पलिटिकल सिस्टेमाव हायोब्ला गावजों गाव इउनाइटेड जानानै पलिटिकल सिस्टेमखौ स्ट्रं खालामनो नाजा आरो बे पलिटिकल सिस्टेमनि गेजेरजोंनो जोङो जोंनि बर' हारिनि आद्रा थानाय सेपारेट स्टेटखौ जोङो सोरजिनानै लाबोनो हागोन नामा बेफोरबायदि माखासे इम्परटेन्ट इस्युफोरखौ लानानै जों दिनै इउनाइटेड जानानैसो जोङो दिनै सावरायनायनि बे स्टेजमोन। नाथाय दिनै जोंनि BTC पलिटिकल सिस्टेमनि गेजेरजों गासैबो माने पलिटिकली डिभाइड जाजोबनानै दङ आरो बे पलिटिकल इस्युखौ लानानैनो माने सिरियास मोनसे इस्यु खालामनानै माने डिभाइड जाजोबनानै दङ। दिनै जायफोर सुबुंफोरा BTC पलिटिकल सिस्टेमखौ लानानै खौसे जानायनि बाथ्राखौ बुंबाय थायो बैफोर सुबुंफोरानो फार्स्ट अफ अल गावबा गावखौ सुद्रायनानै लाग्रो मिथिबाय। 80% सुबुंफोरानो पलिटिकल पावारनि थाखाय गादिनि थाखाय रांनि थाखाय दिनै पलिटिकली माने खारथिं पलिटिकली माने डायलग मारिबाय थानायखौ जोङो बांसिन नुनो मोनगासिनो दङ। डेम'क्रेटिक हादोराव दिनै सोरबाया गोदान मोनसे पलिटिकल हानजा जोनोम होदोंब्ला निश्चय माबा मोनसे थांखि माबा मोनसे इस्युखौ लानानैसो बैसोरबो बै पलिटिकल पार्टिखौ गोदानै जोनोम होनो गोनां बाध्य जानानै फैदों। नाथाय स्पेसियली जोंनि बर' हारिनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जोंनि बे बर' हारिनि बर' फिसाफ्रा बे जोंनि आसाम स्टेटनि बर' हारिनि सुथुरफोरनिफ्राय जोंनि बे बर' हारिखौ रैखाथि खालामनांगौनि थांखियै दिनै एबसुनि गणतान्त्रिक लामाजों सोमावसारनाय मोनसे थाबाय, दिनै बेल्टिफोरनि आखायाव आइजें लानानै सोमावसारनाया मोनसे थाबाय, दिनै NDBफोरनि आखायाव आइजें लानानै दिनै सोमावसारनाया मोनसे थाबाय। दा बेफोरबायदिनो जोंनि बर' हारिखौ जेरावनोखि जोंनि बर' फिसाफ्रा बे आसाम स्टेटनि पलिटिकल सिस्टेमजों आरो बिसोरनि बायदिसिना सिस्टेमजों जोङो सात जाल्ला अत्याचार टर्चार खालामजाबोदों जायनि थाखाय जोङो बेफोरबायदि स्टेजजों जोंनि माहारिखौ दैदेनबोनो गोनां आरो सोमावसारबोनो गोनां बाध्य जानानै फैदोंमोन। दिनै जाय क्रिटिकेल स्टेजनिफ्राय जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा दिनै फैयै मोनसे पलिटिकल सिस्टेम मोनदोंमोन। बे पलिटिकल सिस्टेमनि गेजेरजों दिनै माबा मोनसे मावनो गोनां इस्युनि बाथ्राखौ लानानै दिनै माबा मोनसे हारिनि इस्युखौ लानानै जों जुदि आरो गोदाननिफ्राय गोदान हानजा जोनोम होबाय थायोब्ला जे जोंनि प्रब्लेम इस्युफ्रा सल्भ जागोन बियो मालाबाबो जानो हाया। बेखायनो फार्स्ट अफ अल दिनै जोङो मोनसे प्लेटफर्मनि सिङाव थानानै मोनसे स्टेजाव थानानै मोनसे सिथ्लायाव थानानै जोङो मोजाङै गोथौ गोसोयै जों दिनै सावरायलायनानै आगानसे आगान होलांनो हागोन नामा, दावगालांनो हागोन नामा बे बाथ्राखौसो लानानै जों माने सिरियासलि माने जों सिङाव माने आन्दै माने सावरायखुमानांगौ। दिनै
नोंबो आंबो जुदि गावबा गावनि पकेट मानिनि थाखाय सीट पावारनि थाखाय बा माबा मोनसे बेनिफिट्सनि थाखाय गावनि सार्थ'फोरखौ लानानै जों जुदि चेलेन्ज खालामलायबाय थायोबा जों जुदि फेर फाथिलायबाय थायोब्ला जों मालाबाबो जोंनि बर' हारिखौ गोजौ फारसे जों दावगाहोनो हाया नाथाय जोङो दावगासार जागोन जों डेभेलप जागोन गावबा गावल' जायफोर सुबुंफोरानोखि पकेट मानिनि थाखाय सीट पावारनि थाखाय माबा मोनसे बेनिफिटनि थाखाय गावनि सार्थ'फोरखौ लानानै बाथ्रा बुंदों खामानि मावदों बैसोर सुबुंफोराल' डेभेलप जानानै थागोन नाथाय जोंनि हारिया दिनै एसे गाबोन एसे बांसिननिफ्राय बांसिन डाउन जानानै थागोन जेराव जोंनि बर' हारिनि फिसाफ्रा 80% पलिटिकेलि डिभाइड जाना थाबाय आरो बै पलिटिकेल इस्युखौ लानानैनो बै 100% बर' फिसाफोरा दिनै डिभाइड जाजोबनानै दङ दा बेफोरबायदिबा जों माबोरैहाय इउनाइटेड जानो हानो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंनि बर' हारिनि आद्रा जानानै थानाय जा सिमां थांखि सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ लानानै जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जों मालाबाबो सिमाङावबो साक्सेसफुल खालामनानै जों लाबोनो हानाय नङा बेफोरबायदि स्टेजाव थाबाय थायोब्ला बेखायनो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा इउनाइटेड जानानै मोनसे फिरफिलानि सिङाव थानानै हानायमानि थाबैनो गणतान्त्रिक लामाजों सोमावसारनानै जोंनि हारिनि आद्रा जानानै थानाय जा सिमां थांखि सेपारेट स्टेट बड'लेण्ड बेखौ जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो बे स्टेट गभर्नमेन्टजों दावहा नांनानै गणतान्त्रिक लामाजों दावहा नांनानै जोङो सोरजिनानै लाना फैनांगौ जों गावजोंनो पलिटिकेलि इस्यु खालामलायबाय थानानै पलिटिकेलि डिभाइड खालामलायबाय थानानै गावजों गाव डिबेट खालामलायबाय थानानै जेबो मुलाम्फा मोननाय नङा जोंनि बर' हारिनि बेसेन गोसा समफोरासो ओरैनो मिसइउज जानानै थांबाय थागोन बेखायनो साग्रिद जा आं गोथौ गोसोजों बुंदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा फैबाय थानाय समाव नोंथांमोनानो गोथौ गोसोजों सानदो आरो आंनि बुंलांनाय बाथ्राफोरखौ जाबादा जा नोंथांमोनाव बिजिरनानै आंनि बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि